खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै प्रमद बर'नि नखर जिल्लायावनो रायजो राजाफ्रा गावसोरनि पकेटनि रां बाहायनानै गावसोरनो लामा सामा बानायनानै लानो गोनां जादों बिसायख'थिनि सिगांल' फैनानै गोबां रादाय होलाङो नाथाय उनाव रादायखौ मावफुङा होननानै गेदेर अजद रायजो राजाफोरनि तामुलपुर जिल्लानि उत्तर गान्धीबारि दंपाराव रायजो राजानि खुद्रिनाय लामा दालांखौ रायजो राजायानो मावनानै लानो गोनां जादों लामा गाज्रिनि थाखाय फरायसाफोरा फरायसालियाव थांनायाव गोबां जेंना मोननो गोनां जायो बेरामिफोरखौ देहा फाहामसालियाव लांनायनि बेलायाव गारिया लामा गाज्रि जानायनि थाखाय हाबफैनो हाया ससेसिम थेलाजों लांनो गोनां जायो होननानै फोरमायथिदों बिसायख'थिनि सिगांल' तामुलपुराव मन्त्रि एमएलए एमसिएलएफोरा फैनानैल' नायफैयो आरो दालां लामा बानायनो थाखाय रादाय होलाङो नाथाय उनाव रादायखौ मावफुङा होननानै खुद्रियो रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि नखर जिल्लानि सिङावनो बेयाव जौगानायनि जेबो खामानि जायाखै होननानैबो फोरमायथिबावो रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो 6 दानजोंनो औवानि दालांखौ रायजो राजाफ्रानो गाव गावनि पकेटनि रां बाहायनानै आरो खस्थ' खालामनानै बानायनानै लानो गोनां जायो होननानैबो फोरमायथिदों दा बे ओनसोलाव लामाजों लोगोसे दालांनि गोनांथि दं बेखौ फोरमायथिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा आसामाव हाथियार बायनो थाखाय लाइसेन्सनि गनायथि होबाय आसाम केबिनेटआव लानाय बे थांखिया बयखौबो साननायाव खोख्लैदों गावनि रैखाथिनि थाखाय हाथियार बायनो लाइसेन्स होनो थांखि लाबाय आसाम सोरखारा जायनाखि बे समाव बांलादेशिफोरखौ सिनायनानै हमग्लुंनाय जागासिनो दङ बेनिखायनो माखासे जायगाफोर जेराव आसामनि गुबै थागिबिफोरा माइनरिटि जानानै दं आरो बिथांमोननि सायाव बांलादेशिया गाग्लोबनो हागौ नङाबा गामि खाथिनियाबो गाग्लोबनो हागौ बेनिखायनो गावनि जिउ रैखाथिनि थाखाय हाथियार बायनो लाइसेन्स होनो थांखि लाबाय आसाम सोरखारा जेरै धुब्रि नगाव मरिगाव बरपेटा साउथ सालमारा गवालपारा आरो गुबुन जायफोर जिल्लाफोराव आसामनि गुबै थागिबिफोरा माइनरिटि जानानै दङ बिथांमोनहा गाव गावनि जिउ रैखाथिनि थाखाय सिलाइ बायनो हागोन बेनि थाखाय स्किम लाबोनाय जाबाय स्पेशल स्किम फर ग्रान्ट अफ आर्म लाइसेन्स बे बिथांखिनि गेजेरजों हाथियार बायनो लाइसेन्स होनाय जागोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि धिं रुपहिहाट लाहरिघाट बायदि ओनसोलफोराव जोंनि गुबै थागिबिफोरासो गिनानै हा हु फाननानै ओंखारबोनो गोनां जायो बेनिखायनो जाहाथे बेबायदि जानो गोनां जाया आरो बिथांमोनहा गाव गावनि जिउखौ जाहाथे रैखाथि खालामनो हायो बेनि थाखाय बिथांमोनहा हाथियार लानो हागोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ओजोंहाय आसाम केबिनेटआव लानाय बे थांखिखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायनि उनावनो बेरेखा दोलोनिफ्राय आसाम सोरखारनिसिम गोबां सोंथि खालामदों आरो आसाम सोरखारनि सायाव सोंखारिनायखौबो नुनो मोननाय जादों भारतनि थागिबिफोरखौ रैखाथि खालामनो हाला नामा बेनिखायनो गाव गावनो रैखाथि खालामनांगौ होननानै सोंथि खालामो भारतनि नखर बिफान आरो आसामनि नखर मन्थ्रिया बे बेलायाव अदेबानि रैखाथि होनायनि बेलायाव थारलाय फेलें जादों अब्ला बिथांमोनहा रिजाइन होनो नांगौ होननानै बुंथियो बेनि अनगायैबो आसामनि सीएम बिथाङा ल' एन्ड अर्डारखौ सामलायनो हाला नों मा खालाम होननानै रायजो राजानि आखायावनो भायलेन्स बा हिंसाखौ एंगारनानै होबाय होननानैबो सोंखारियो सोरखारनिसिम बिटिआरनि हा हुनि जेंनाखौ सुस्रांनाया बिटिआर सोरखारनि थांखि बे लेखायै 1245 नखरनो हानि पाट्टा राननानै होदों बिटिआर सोरखारा परबतझरायाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों परबतझरानि सिङाव थानाय 1245 नखरनो हानि पाट्टा राननानै होदों आद्रा थानाय 1510 केस बेखौबो जुलाइ दाननि गेजेरावनो फोजोबगोन होननानै रादाय होदों बिटिआर सोरखारनिफ्राय बेनि अनगायैबो 800 नखरफोर जायफोर हाग्रा ओनसोलाव दङ आरो आयेन बायदियै बिथांमोनहा हानि मोनथाय मोननो थाखाय गनायजाथाव बिथांमोननिखौबो जुन दानावनो फोजोबगोन होननानै रादाय होदों लोगोसेनो जुननि 10 अक्ट'निफ्रायनो बैसोमुथि 2.0 जागायजेनगोन जायनि गेजेरजों मोनगु सिबिथाय होगोन होननानै फोरमायथिदों मोनगु सिबिथायनि मादाव 9000 साहा बागानाव खामानि मावो जायफोर हाग्रा ओनसोलाव थाया बिथांमोननोबो हानि मोनथाय होनाय जागोन आरो हा गैजायै 47,000नि मादाव 46,000 इलिजिबल बेखौ नायबिजिरनायाव मोनदों बिथांमोननोबो होनाय जागोन होननानै रादाय होयो बिटिआर सोरखारनिफ्राय
सासन बा गोहोनि थाखायल' बड'फानि मुं लानानै सोरबा जुदि सिगांबोयोब्ला बेखौ ब्रिटिशनि रायजो राजाया नेवसिगोन होननानै एमपि दिलीप सयकाया गोख्रों बिबुंथि होदोंमोन। बेखौ लानानै बिपिएफ दोलोनि फिनजाथाय बड'फानि मुं लानानै आन्दलन खालामनाय, बड'फानि सिमां जाफुंहोनो थाखाय बबेबा राजखान्थि दोलोनो भट बिनानै होनाय, बेफोर गासैबो सानैसो बर'नि दैदेनगिरिफोरनि ओरैनो दिन्थिफ्लानाय, बेखौ बन्द खालामहोनानै बुंनाय जादों दिलीप सयकानिया होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। आरो सोर बड'फानि मुं लानानै राजखान्थि खालामदों, सासनाव फैनो थाखाय सोर बड'फानि मुङाव भट बिदों, बेखौ जों मिथिगौ होननानै दिलीप सयकाया बुंनाय जादों होननानैबो फोरमायथियो बिपिएफनिफ्राय। एमपि दिलीप सयकानि जायगायाव सोरबा बर' फिसाया बेबायदि बुंनायमोनब्ला मुसुखा सावगौमोन, सोंखारिगौमोन, प्रेस मिट होगौमोन, नाथाय दा बेनि फिननायखौ सोर होगोन होननानैबो सोंथि खालामो बिपिएफनिफ्राय। लोगोसे बुंथिबावोदि बड'फानि आद्रा थानाय सिमांखौ जाफुंहोनो थाखाय एमपि दिलीप सयकानो भट बिग्राया दुलाराय बर' फरायसा आफादानो नङामोन नामा होननानै सोंथि खालामो। बिजेपिखौ सोर देरहाहोनायमोन आरो सोर जायगा होनायमोन? बड'फानि मुङाव इउपिपिएलनो भट बिना होनायाबो दुलाराय बर' फरायसा आफादानो नङामोन नामा होननानैबो सोंथि खालामो बिपिएफनिफ्राय। इउपिपिएलनि गेदेर दैदेनगिरिफ्रा बे समाव थांबाय, बेनि सायाव जेबो बुंला नामा होननानैबो सोंथि खालामो। फैगौ साननै सानथामाव रायजोआव गोबां रोजा अखा हानो हागौ। गोबां रोजा अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय, मोफ्लामनाय आरो सारअन्थाइ गावनाय जानो हागौ। बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै सांग्रांथि होदों। रायजोनि माखासे जिल्लाफोर जेरै काछार, हाइलाकान्दि, श्रीभूमि, धुब्रि, खोला सालमारा, बरपेटा, बङाइगाव, गवालपारा, सोनाब कार्बि आंलं, कक्राझार, चिरां, बजालि, बाक्सा, तामुलपुर, नलबारि, कामरुप, दरं, उदालगुरि, मरिगाव, सनितपुर, डिमा हासाव आरो गोबां ओनसोलफोरावनो बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि फोसावदों। गोबां रोजा अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनाय, मोफ्लामनाय बायदि जानो हागौ फैगौ साननै सानथामाव। ओजोंहाय जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव आरो दैनि नालाफ्रा आबुं जानायनि जाहोनाव गुवाहाटियावबो दैबानानि थासारि। थांनाय गोलाव साननिफ्रायनो गुवाहाटिनि दाब दाब जायगायाव दैजों लोमसावदों। अखानि दै बुंफबनायजों जानजिसेमानि दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों आरो दैबाना जानायनि जाहोनाव न' बांनि मुवा बेसादफोरा गोबां खहा जानायखौ फोरमायथिदों दुखुथिया रायजो राजाफ्रा। गान्दला राजा हरै बाहां ओरै बाहां। राजखान्थिनि सोर दैदेनगिरिखौ गान्दला राजा होननानै बुंनाय जादोंमोन? जानांगौ नोंथांमोनहा बेखौ बावबाय। गान्दला राजा हरै बाहां ओरै बाहां होननानै खाम्फा बरगयारिखौ गान्दला राजाजों रुजुदोंमोन बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। दिनै खाम्फा बरगयारि बिथाङाबो गावखौ गान्दला राजा होननानै सिमान लानायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिदों दि नंगौ, आं बिपिएफनि गान्दला राजा। हरै बाहां ओरै बाहां इउपिपिएलआव बादों होननानै फोरमायथियो। मानोना राजखान्थिनि जि दावहा बिटिसिनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय, गोजोन लाबोनो थाखाय गासै हारि माहारि जेरै बर', राजबंसि, नेपालि, आदिबासि, हिन्दु, मुस्लिम, ख्रिस्टियान जयै बिटिसिखौ गायसननो थाखाय आरो गासैनिबो जौगानाय लाबोनो थाखाय इउपिपिएल दोलाव थानानैसो खामानिखौ मावनो हागोन। गुबुन दोलाव थानानै खामानिखौ मावनो हानाय नङा होननानै बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा। मख'नो गोनांदि क'क्राझार रामफल बिलनि रुपनाथ ब्रह्म फिल्डआव इउपिपिएलआ पाब्लिक मिटिं आरो जयनिं हाबाफारि लादोंमोन, जेराव प्रमद बर' बिथांजों लोगोसे उरखावगोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, जयन्त बसुमतारी आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लादोंमोन। समाज सिबियारि रुंसारि हरिचरन मुसाहारिनि सारादुआ जानानै थांबाय। बिथाङा फुथिमारिनि थागिबिमोन। गोलाव समनिफ्रायनो बिथाङा समाज सिबिनायनि खामानियाव नांथाबनानै दंमोन। 1979 मायथाइयाव बिथाङा जेवारि एमइ स्कुल फुथिमारिखौ गायसनदोंमोन, जाय फरायसालिया 1986 मायथाइयाव सोरखारि जादोंमोन आरो बे फरायसालियावनो बिथाङा गाहाय फोरोंगिरिनि बिबान रुजुनदोंमोन। फोरोंगिरि जानायजों लोगोसे बिथाङा समाज सिबिनायनि खामानियावबो नांथाबबोदोंमोन, जेरै बिथाङा बनरगाव आन्सलिक बर' समाजाव 3 बोसोर गाहाय नेहाथारिनि बिबान लादोंमोन। बनरगाव आन्सलिक बड' साहित्य सभायाव बिथाङा जइन्ट सेक्रेटारिनि बिबान लादोंमोन आरो थैनाय समसिम बिथाङा फुथिमारि सोदोमस्रि हारिमु आफादाव बिबान रुजुनबोदोंमोन। बेनि अनगायैबो फुथिमारि गामिनि गावबुरानि बिबानखौबो बिथाङा 6 बोसोर रुजुनबोदोंमोन। गोलाव सम बिथाङा समाज सिबिनायजों नांथाबबोनायनि उनाव दुखुनांथावै थांनाय 6 मेआव जोबथा हां लाबाय। बिथाङा थैनाय समाव गावनि अनजालि बिसिजों लोगोसे 2 फिसाज्ला, 2 बिहामजो आरो फिसौफोरखौ बे बुहुमाव एंगारलांबाय। बिथांनि सारादुआव एमएलए लरेन्स इस्लारि, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, बर' समाजनि दैदेनगिरि आरो आसाम गौरब बान्था मोनगिरि बारलांफा नार्जारि बिथांमोनहाबो नुजाथिफैनानै बिथांखौ बिबारजों मान बावफैदों आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोन जायगा मोननो हायो बेनि थाखाय आरज गाबदों।
आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुकोमा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया मेडिकेल रेटिना ग्लुकोमा इभेलुएशन अकिउलोप्लास्टी फार्मासी आरो अप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्शन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशियलिस्ट MBBS MS ophthalmology आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेशियलिस्ट ophthalmology फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेशियलिस्ट ophthalmology डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों